सानैसोल' दंसै एसएबिपिएफनि बिजाथि सबायझार बिहारनि नोंथाङा दा रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोनबाय थादों बेखौ अनसायनायाथ' बिराद मोजां मोनदों देरहानाया 100% खाथारानोखासै दिनै जेराव थाङो बावनो रायजो राजानि अनसायनाय मोनदों ग्लोब ग्लोब जयनि जाफैनायफ्राबो जों दिनै लाख'नो हायै बादिसो मिटिं मोनसे खुनु जानाय लोंनाय गैलिया 500 600 पकेट मिटिंफ्राव 500 600 300 बिदि जायो हास्थायनाय बिपिएफखौ जे रायजो राजाफ्रा हास्थायफिनबाय बेखौ माने स्रा नुजानायखौ मोनदों आरो दिनै दा नोंथांनि बियाबाव बिपिएफनिफ्रायनो देरहालांनाय जाय बिथाङा दा बिजेपिनि केन्डिडेट बिथांजों नोंथाङा जोंना प्रभात बसुमतारिया बियो बिदि फेक्टर नङा बेथ' बिपिएफनिफ्राय देरहानायसोमोन नालाय दा गावल'सो थांदों रायजो राजाफोर भटारफ्रा रावबो थांफायाखै जोंनि जिखिनि माबा बर' भटार बा बिपिएफनि जिखिनि भटार्स दङ बे एजेटिस दङ गावल'सो थांदों आरो जोंहा दा बहुत प्लास जादेरबावबाय माइन'रिटिखौ जों दा 80% मोनो बर'आ जुदि 60-70% फैनाय बायदि जों नुयो आसा दं बेनो बेसेबांसो भटनि गेजेराव फारागथियाव देरहादों आंथ' 6-7 डिफारेन्स मोनदों 6,000-7,000 देरहाखांनायनि उनाव नोंथांनि समाजाव नोंथाङा सिगांनो गोबां खामानि मावखाबाय एबारहाय मा खामानि मावगोन होननानै साननानै मेन स्ट्राक्चारथ' जों मावनांगौ गैला जेरै ब्रिज गिदिर लामा गिदिर बिदिया जोंहा गैखाला दा आं जेसेबांखिनि थाबायनानै दिनै नुनो मोनबोदों मेक्सिमाम बबेबा मन्दिर बाउण्डारि मस्जिदनि बाउण्डारि मस्जिद ओमफ्राय गामि गेजेर गेजेर फिसा फिसा मोसौ लामाफोर हाबनाय मानायफोर दा बेखौनो मेन इस्यु बादि नुदों आरोखि आं थाबावबाय माखासे जोंनि जिथु दा मोनबा गेरेन्टि लादों बेफोरखौ जाहाथे मोजां इमप्लिमेन्ट जायो बेनि सायाव नोजोर लानोसै दिनैनि दिनावहाय बिपिएल हान्जाखौ बिपिएफखौ 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै गोबां बिथिङावनो बुंसावबाय थानायखौ बेथ' मिनिथावथाव खोथा दा बेखौ मानसिफ्रा मिनिबायबो दा जेराव थानानै बुङो बेनो हाग्रामा 17 बोसोराव मावजोबनाय 17 बोसोराव मा मावाखै ब्रिज दालाङा जिर'मोन जोंनि बिजनि ओनसोलाव सुबाइझार ओनसोल होनना बुङोब्ला बिजनिनिफ्राय साहा ओनसोल दावखोबोनायाव मोनसेबो कालभार्टनि ब्रिज गैयामोन दिनै लामा जाबाय ब्रिज जाबाय आरो जेराव आसि थुयो नों बे बिपिएफ मावनायखौ नुगोन दिनै आं बिजनिखौल' होना सारा बिटिसियावनो जेरावनो आसि थुयो ओरै आसि थुयोबा नों बाहायनो बिपिएफनि मावनायखौ नों नुयो दा बिसोर होननानै मा जादों रायजो राजाफ्रा बुजिबाय बुजिनाथ' दिनै ग्लोब ग्लोब ओंखारबोदों बिपिएफ हान्जाखौ सापर्ट होफिनदों जाखांबोनाय गोदान लाइमोनफोरखौ दा फैगौ बिसायख'थिनि थाखाय मा खावलायनो सानदों बिसोरबो बुजिबाय जाहाथे जोंनि हारिमु आरो लोगोसे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय बिसोर जाहाथे बुजिनानै बिपिएफ दोलोखौनो बिसोरो अनसायदों बेखिनिखौ आं रिकुवेस्ट खालामो